गिबि गिबियावनो आङो बड'सा आरो बड'लेण्ड बुब्लि आरो टाइम्स अफ बड'लेण्डनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जासिहरग्रोबाय। सिगां जोङो दिनैहाय बेसरखना गामिया खुंगा ब्रैथि बैसागु फालिथाय खुंदों जोङो जोंनि गामियावनो। बे बैसागु फालिनायाव दिनैहाय लोगोसे जोङो खेलाबो लाफादों। बे गेलेमु आयदाफारिया जाहैदों जेरैहाय गथ'साफोरनि खारनाय, हौवाफोरनि दिरुं बोनाय, मेजिक सियारा हिन्जावसाफोरनि, लोगोसे आरो थालिर बिफां गाखोनाय, आरो लोगोसेयैनो जोङो दावला सौलायनाय बे गेलेमु आयदाफारिखौ लानाय जादों। जोंनि थांखि आरो नोजोरखौ बुङोब्ला जोङो एसे गोलाव बुंनांगोन। मानो होनब्ला देग्लाय बोसोरावहाय ब्रैथि खेबनि थाखाय जोङो बैसागु फालिथाय फालिदों। बेनि उद्देश्यआ जाहैदों जोङो जोंनि गामिनि गथ' गथायखौ जों माब्रैहाय जे हारिमु आरो कालसारावहाय जोङो दावगालांहोनो हायो। उन्दै उन्दैसा गथ'फोरखौ जे मोसानाय, खननाय, मुसुरनाय बेफोरबायदि आयदाफारिखौ लानानै जोङो प्रत्येक बोसोराव दिनै बोसोरब्रै जाबाय। बे हिसाबै जोङो बैसागु फांसनखौ खुंनाय जादों। बैसागु फालिनायावथ' जोंनि गामियाव बुंनो थाङोब्ला 5 बोसोरनि सिगां जेबायदि अबस्थामोन, खिन्थु 5 बोसोरनि उनावहाय जोंनि गामिया अनेक परिबर्तन जाबोबाय। जौफोरजों जोङो बेबादि माबा खालामलिया। दिनै बैसागु फालिथायजों लोगोसे जोङो एसे सोलायबोदों। जे बैसागु फांसन खुंनायाव जोंहा गिदिर गोलावफ्रा बुंलाङो फेग्रा बेसादखौ एसे नागारनांगौ, एबा जोङो बैसागुखौ माबायदि फालिनांगौ। दिनै सेथि बैसागुआवहाय जोङो बैसाग दानखौ माबोरै फालिगोन, बे हिसाबै जोङो दिनैहाय बे आयदाफारिखौ लानानै जोङो गामियाव मोनसे एवारनेस बायदि खुंनानै जोङो बैसागु फालिथायखौ फालिनाय जादों। बेसरखना गामिनि जे रंजालि बैसागु फोरबो फालिनायावहाय मेल बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदों, मा बुंगोन बे समाव? दा बेवहाय जोंनि मंलाजरा दख'रानि सिङाव थानाय बेसरखना गामिया खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दा बेवहाय आंखौबो मेल बेखेवगिरि हिसाबै बिथांमोना लेंहरदों। दा बेयाव आङो बाहागो लाफैनानै जोबोर गोजोननायखौ मोनदों। आरो बेयाव बिनि परिबेसखौ नायनानै माने बिथांमोना जे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनो फैदों, जोबोद गाजा गोमजायै फालिनो फैदों। थांनाय समफोरनिफ्राय एबारनि समाव बिथांमोना गोसो गुदुंसिनै फैनायखौ आङो नुनो मोननाय जादों। मा बुङो रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोरनि रंजालि बैसागु? नैबे गोदान बोसोरनि गेजेरजों जोंनि बे मंलाजरा ओनसोलाव रायजो जानाय एबा नैबे बेसरखना गामियाव रायजो जानाय साफ्रोमबो जे बर' फिसाफोर, बिथांमोननि जे रायजो जानाय बियो गाहामै गाहाम जानो हाथों। जेन' बयबो अभाब अभिजग गैयालासे गाव गावनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरजों खौसेयै मिलायलायनानै ग्रें ग्रेङै रायजो जालांनो हायो नैबे गोदान बोसोराव। आं बेखौनो आसा खालामदों। आरो नैबे जे बेसरखना गामिया जे बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे बेवहाय मोनसे मोजांथार जे हाबाफारि बिथांमोना लाफादों, आं बेखौ जोबोद बाख्नायदों। मानोना बेवहाय बिथांमोननि गामियाव 2 फरायसुला एबा फरायसुलिया फार्स्ट डिभिजनाव पास खालामनो हादों। दा बिथांमोनखौबो थुलुंगाखांहोनो थाखाय बिथांमोननि गामिया बे 2 गथ'फोरखौ आर'नाइजों बरायनानै बिथांमोननि गोसोखौ थुलुंगाखांहोदों। बिनि गेजेरजों हयथ' बिथांमोननि गोसोआ एसे थुलुंगानाय मोनदों। आरो इयुननि फरायनांगौ समावहाय बिथांमोना हयथ' गोसो गुदुङै फरायनानै आरो उननि फिथाइफोरखौबो मोजां खालामलांनो हागोन, आं मिजिं खालामदों।